जे बेसेबां गामिया दानख'जागोन आरो बेसेबां गामिया सोसनजागोन। खुलुमबाय, गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे फिन बरायबावनानै लानाय जाबाय। थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जे आं मानि सायाव सावरायगोन। बिटिआर गोरोबथानि जाय गोबां गिदिर मोनसे दफा गामि दानख'नाय आरो सोसननाय, बे दफाया दिनै मोगथां महराव नुजाहैनो थांगासिनो दङ होननानै ससियेल मिडियायाव फोरमायदों। 2024 मायथाइनि सिगां बेखौ मावफुंनानै होगोन। बाउन्डारि कमिसन आशिष भुटियानिनि दैदेननायाव बियो जाफुंसिगोन होननानै फोरमायदों गोबां मिडियाफोरावनो। बाथ्राया बेसेबां सैथो दा बेखौ समजों लोगोसे नुलांसिगोन। दा आं नोंथांमोननो फोरमायनो लानाय बाथ्राया बेसो जे बेसेबां गामिया दानख'जागोन आरो बेसेबां गामिया सोसनजागोन। दा निउस मिडियायाव फोरमायनाय बायदिबा, जोंनि गेदेमाफोर बुंनाय बायदिब्ला 2300 गामिया सानजाथिंजाय सोसनजागोन, नाथाय बेसेबांसिम सोसनजागोन बेखौ बुंनो हाया। बाउन्डारिखौ नायै सोसनगोन बे खोथाखौ बुंदों। बेराफारसेथिं 943 गामिखौ दानख'गोन होननानै बुंदों। बबे दानख'जागोन बेखौ समजों लोगोसे नुलांबाय थासिगोन रायजो राजाफोर। नाथाय बयनिख्रुइ गोजोनथावसिन बाथ्राखौ आं फोरमायहरनो सानदों सनितपुरनि रायजो आरो बिस्वनाथनि रायजो, जेसेबांसिम बियो हाबसनगोन सोमलिगुरिसिम। गोबाव समनि बिटिआरनि डिमान्ड, बिटिसिनि डिमान्ड, बिएससिनि डिमान्डआव सनितपुरनि जिउ बावबोनाय, नांथाबबोनाय, खस्थ' खालामबोनाया दिनै मोगथां महराव नुजानो थांगासिनो दङ। बे खौरांखौ आं नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोबां गोजोननाय मोनदों। लोगोसे बे खामानिखौ मावफुंनो लानाय जोंनि जाय सोलिफुबाय थानाय जथाय सरकार, जोंनि सार प्रमदनि दैदेननायाव सोलिनाय इउपिपिएल सरकारखौ आं गोबां साबायखर हरो। बेराफारसेथिं दानख'जानो थांनाय गामिफोरा दिनै साननानै गोसोआव गोबां गोनो गोथो दुखु मोनदों, फोरमायदों जानो हागौ। सोरबा बायदिया नागारा, जिउ बावगोन, बैफोरबायदि बाथ्राबो एसे एनै खोनादों। नाथाय मा खालामनो, समानो थिनदों। जोंनि डिमान्डआनो, जोंनि एकर्डआनो बैबायदि जानानै फैखादों। जुदि गामिखौ सोसननांगौब्ला दानख'नायाबो जाखागोन, आरो दानख'योब्ला गामिया सोसननायाबो जाखागोन। बै डिमान्डखौनो दिल्लीनिफ्राय लानानै फैखानाय जाखादों जोंनि गेदेमाफोरा। जानो हागौ गोबां बोसोरनि नांथाबबोनायखौ ओरैनो दैयाव थांहोआ होननानै, सनितपुराबो बिनि मोन्थायखौ मोननांगौ होननानै बै डिमान्डखौ मिथिखा हसिखाबाबो जोंनि गेदेमाफोरा खालामदों होननानै आं सानो। पलिटिक्सनि खेत्रजोंथ' बे बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जाखागोन। जाहाथे रायजोआ बेनिफ्राय एसे गोजानाव थायो, आं बेखौसो खावलायो। मानोथो पलिटिक्सजों थानानै गावजों गाव बे बाथ्रा मोनसेनि थाखाय नांलाय खमलाय मानो लाबोनो। आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों। हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै, हारिनि बाथ्राफोरखौ लानानै गोबां समाव गोबां बाथ्रा बुंबोदों आङो। बै समाव गोबां बाथ्रायाव गोबां मानसिफ्रा आंनि बाथ्रा बुंनायाव गोरोन्थि मोनबोदों। आं बेनि थाखाय निमाहा बियो। हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै बाथ्रा दाबुं, बैफोरबायदि बाथ्राखौ बुङो। नाथाय मा खालामनो, समजों लोगोसे बुंनोबो गोनां जायो। हारिनि नावा जुदि बबेबा गोदोनो थांगासिनो दङबा, बेखौ लैथोनि रुगुंसिम, दैनि रुगुंसिम बोखांनानै लाबोनायाव बुंनो गोनांबो जायो, हजिख्रावनोबो गोनां जानानै फैयो। बे बाथ्रानि आं मोनसे एगजामपोल होनो सानो। दिनै मोनसे गावनिनो हारि गोनां, गावनिनो मोनसे स्टेट, गावसिनिनो मोनसे रायजो, जाय अरुणाचल रायजोनि लाइमोनफोरा बै स्टेटनि जाख्ल'नायखौ बन्द' खालामनो थाखाय एन्टि कारापसन ससाइटि बिसोरो दादों। बै एन्टि कारापसन ससाइटिया दिनै मोनसे हाबा मावदों। बै स्टेटनि सिङाव थानाय जाख्ल'नायखौ फोजोबनो थाखाय दिल्लीनिफ्राय इटानगरनिफ्राय दिल्लीसिम थाबायलांनाय जाय हाबाफारिखौ लादों। अब्ला साननानै नाय, जोंनियाथ' बेफोरबायदि स्टेटआनो जायाखै। अब्ला जोङो जोंनि हारिनि एसे एनै डेभेलपनि थाखाय बुंनायाव, गोरोन्थि लामाजों थांनायाव फंसे फंनै बुंनायखौ आं माब्लाबाबो गोरोन्थि जागोन होननानै आं साना। दिनैनि फोरमायनो लानाय बाथ्राया बेनोमोन। जय बर' हारिनि।